गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयखौबो खनसे बरायहरबाय। फुंनि समाव भिडिअ बानायनो सानदों आं बेखौ बयबो नायलांदों आंनि भिडिअखौ लोगोफोर। फुङाव सिखारबा बहुत मोजां नाङोलै देहाफोरखौ फ्रेश नांजोबो माने थान्दा नाङो बेनिखायनो सिखारनांगौ फुङाव फुंनि बारहावा एसे जानो नांगौ होमबानो मोजां मोनो देहाफोरखौ मोजां मोनो गोसोफोरखौ स्रां मोनो माने जेसेबां फुङाव सिखारनो हायो नोंनि मोजां आरो बिथिं सारिथा हमला 3:30 5टा बेफोरबायदियाव सिखारनो हाबा नोंनि थाखाय मोजां आरो देहानि थाखाय मोजां ओंखायनो सिखारनांगौ फुं समाव। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांनाय नै लोगोफोर दाउ फिसा जोंना मैया दिहुनखांबाय। दाउ फिसा दोनग्रा माने नैफोर माने ट्रेस हाबनानै दोनदो। नै बेयाव दाउदै दोनो माने दाउदै लाबोयो कम्पानिनिफ्राय फार्मनिफ्राय ओमफ्राय दाउदैया माने ट्रेसआव जाबो 30टा मोनसे ट्रेसआव नैबे जाबाय आरो नै मैया दाउ फिसा लांखांबाय फार्माव लांबाय माने फार्माव फिसाखौ माने फार्माव दोनहैजोब्बाय। दाउ फिसा दोननाय ट्रेसमोन आरो मोनसे बक्सआव 20टा जायो। बक्स माने खथा आरो खथासेयाव 20टा खथा मोनब्रै दं गासै 80टा टटेल मैया 8,500सो लांबाय माने फार्माव लांबाय आरो ओमफ्राय नैबे दाउ फिसा माने बि जाला माने दाउ फिसा जाय गारजोबखायो माने बि जाला लेंग्रा लेंग्रि गोजा आथिं बेयाव दोङो दाउदैबो दं दाउदै गेसाव नै दाउदै गला जाजोबनाय मेचिनाव गला जाजोबनाय माने 1400 दं आरो 1400 1400 बिदि माबा गला जायो आरो माने 10,000आव 1400 500 1500 बिदि जायो आरो नै लोगोफोर फुंनि थाखाय साहा बानायना लोंनोसै नायदो गोदौगासिनो बेयाव सापात सिनि होनोसै गोदौबायना नै नायदो सापात सिनि होखाबाय हारसिं मानसि थाखाय आधा गिलास आरो नैबे गिलासजों आधा गिलास लोंगोन आरो साहाजों जानो थाखाय आरो नै दंबावो मिथाइ आरामसे जानोसै साहाया जाबाय सिनिनि साहा जाबाय साहाया जाबाय साहानिफ्राय मिथाइया दा लोंनोसै आरो बेबो नायलांदो लोंनायखौबो एसे देखायनोसै जानायखौबो बिदिब्ला ओरैनो साहा लोंनायखौ एसे देखायनोसै आङो खिन्थिनोसै आरो गोदैथार जादों मिथाइखौ जानोसै आलुनि चिप्स आलुखौ माने गोबा हानानै माबाया आरो
रं बायदिसिना माने गोबा गोबा हानानै माबाय आरो आलुनि चिप्स दिनै होमब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ आरो अन्नानै बयबो सापर्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय अन्नानै बयबो आंनि चेनेलखौ बयबो अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो जि हायै भिडिअ लाबोबाय थागोन सिम्पोल भिडिअ आरो मालाबा बहाफोर बेरायनाय मोजां जायगाफोर थांबा बेखौबो खिन्थिनो नाजागोन आं होमबा बांसिन माने सिम्पोल भिडिअ लाबोगोन आं माने बिदिनो होमबा दिनैनि थाखाय दोनथ'बायना लोगोफोर बाय